लोगोफोर दिनै आं नोंथांनि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय नोंथांनि फेसबुक एकाउन्टआ सेभ दंना गैया, नोंथांनि फेसबुक एकाउन्टखौ सोरबा हेक खालामदों नामा, दा बेखौ माबोरै मोनथियो, बेखौ माबोरै चेक खालामो, आङो नोंथांनि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों। दा जोंनि गोबां मानसिफ्रानो बेखौ मोनथिखायो आरो गोबां मानसियानो मोनथियाबो। दा जायफ्रा मोनथिया नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा जों बेखौ नायनो थाखाय, बेखौ चेक खालामनो थाखाय नैबे गोजौनि प्रफाइलाव खनसे थुनानै होनांगोन आं थिराइकन होनायाव। बिनि उनाव जोङो नैबे अपसनाव फैनांगोन सेटिं इज प्राइभेसि। जोङो बे सेटिं इज प्राइभेसि अपसनखौ नागिरनांगोन। नै गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना सेटिं इज प्राइभेसि अपसन। बिनि उनाव मोनसे सेटिं नुबावगोन नोंथांमोना, नैबे सेटिंआव खनसे थुनानै होबावनांगोन। बे सेटिंआव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुनो मोनगोन मेटा एकाउन्ट सेन्टार, बेयाव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव नोंथांमोना नैबे पासवार्ड एन्ड सिकिउरिटि, नै बाहाय खनसे क्लिक खालामनानै होनांगोन पासवार्ड एन्ड सिकिउरिटियाव। दा बेयाव थुनानै नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नै बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों वेयर आर लगइन इन, नैबे अपसनाव जोङो थुनानै होनांगोन आं थिराइकन होनायाव। बिनि उनाव गाव गावनि फेसबुक प्रफाइल नामा श' जागोन लोगोफोर। नै दा आं बेयाव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नै एकाउन्ट लगइन एक्टिभिटि, नोंथांनि एकाउन्टखौ, नोंथांनि फेसबुक एकाउन्टखौ सोर सोर नायखुमायो, नै बेयाव श' जाजोब्बाय गासिबो। दा नैबे फार्स्टनि अपसन रियेलमि 8 5Gआ आंनि मबाइल लोगोफोर, नैबे ओमफ्राय गाहायाव नुनो मोनदों लगइन अन आदार डिभाइस। नै दा बेयाव आंनि फेसबुक एकाउन्टखौ, आंनि फेसबुक आइडिखौ मा डिभाइसआ लगइन खालामनानै दङ, बे डिभाइसनि नामा श' जाबाय। नै बेयाव दङ जावमि M3। बेयो आं दहाय जोंनि न'नि मबाइलजोंनो आङो बेखौ नायदोंमोन। दा आं बेखौ लगइन खालामफिनाखै। दा बिनि उनाव नैबे एन्ड्रइड, बे एन्ड्रइडखौ आङो मिन्थिया। दा आं बे मोननै डिभाइसखौ लग आउट खालामनानै लागोन। बेखौ लग आउट खालामनो थाखाय नैबे सेलेक्ट डिभाइसआव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव नै बाहाय टिक मार्क होनानै लग आउट होनानै लानांगोन। नै दा मा डिभाइसखौ लग आउट होनो, नै बाहाय टिक मार्क होदो। बिनि उनाव नैबे लग आउटआव होनानै होदो। दा नै आं बे जावमि M3 आरो एन्ड्रइडखौ लग आउट खालामनोसै। दा लग आउट खालामनाय लोगो लोगो बिसोरो आंनि एकाउन्टखौ नायनो हाबफिननाय नंला। दा बेयाव आंनि डिभाइसआल' एक्टिभ जानानै थाबाय, बे आंनि फेसबुक आइडियाव। दा नोंथांमोनाबो गाव गावनि फेसबुक पेजआ बा गाव गावनि फेसबुक आइडिया सेभ दंना गैया, बेखौ चेक खालामनानै लादो आरो मा डिभाइसआ एक्टिभ जानानै दङ बेखौ लग आउट खालामदो। अनलि गावनि डिभाइस, गावनि मबाइलनि डिभाइसखौल' नोंथांमोना एक्टिभआव दोनदो। दस्रा डिभाइसखौ नुदोंब्ला नोंथांमोना आं बायदिनो लग आउट खालामनानै लादो। आरो मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना गाव गावनि फेसबुक आइडिखौ बा गाव गावनि फेसबुक एकाउन्टखौ सेभआव लाखिनोब्ला नोंथांमोना नैबे 2 फेक्टर अथेन्टिकेसनखौ नोंथांमोना अन होनानै ला। जेब्ला नोङो नैबे 2 फेक्टर अथेन्टिकेसनखौ अन होनानै लायो, नोंथांनि पासवार्ड, नोंथांनि जिमेल आइडिखौ मिन्थियोब्लाबो बियो साहा थाहा नोंथांनि फेसबुक आइडिखौ खुलिनानै लानो हानाय नङा, नोंथांनि फेसबुक आइडिखौ एक्टिभ खालामनो हानाय नङा। दा बिनिखायनो नोंथांमोना नैबे अपसनखौ अन होनानै ला। बेखौ अन होनानै लायोब्ला नोंथांनि जिमेल आइडियाव बा नोंथांनि फन नाम्बाराव OTP थांगोन। जेब्लासिम बे OTPखौ साबमिट खालामनो मोना, अब्लासिम नोंथांनि एकाउन्टखौ नायनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो नैबे 2 फेक्टर अथेन्टिकेसनखौ अन होनानै लानाया जोबोर गोनांथार। जुदि नोंथाङा बेखौ अन होनानै लाबाय, अब्ला नोंथांनि एकाउन्टआ 100% सेभ जानानै थागोन। दा लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनाबो गाव गावनि फेसबुक एकाउन्टखौ बेबायदिनो चेक खालामनानै लादो। नोंथांनि फेसबुक आइडिया हेक जानानै दं नामा, बा नोंथांनि फेसबुक आइडिखौ सोरबाफोर नायखुमानानै दं नामा, बेखौ मोनथिनो थाखाय जुदि बेखौ मोनथियोब्ला नोंथाङा लग आउट खालामनानै दोनदो। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो।